बेलासिनि खुलुमनाय जासिबाय। खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 11थि 3 बोसोर सोलिया जथुम्मा, बे जथुम्माखौ फैगौ 26 आरो 27 जानुवारि 2026 इं अक्ट'खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनो सिगांदों। दा बिनिनो दिनैहाय जोंहा मावख' बेखेवनाय हाबाफारि दंमोन। बे मावख' बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गासै दैदेनगिरिफोर, जोंनि खुंफुं आफादनि गासै दैदेनगिरिफोर, बे ओनसोलनि जोंहा गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर आरो बे ओनसोलाव थानाय गोबां जोंनि सानसुमै मेलेमजिबि, फोरोंगिरिफोर आरो रायजो राजाफ्रा, बाथौ सिबियारिफ्रा दिनै बे मावख' बेखेवनाय हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानानै जाफुंसार खालामनायनि थाखाय आं बिथांमोननो साबायखर जासिदों आरो आसा मिजिं खालामदों, बे मावख'आवनो जोङो फैबाय थानाय जे साननैनि मेहेरगोनां हाबाफारि, बे मेहेरगोनां हाबाफारिखौ जोङो ज' ज' जिरायनानै जोंनि फैबाय थानाय समावहाय जों मा मावनो थांखि लादों, बे थांखिफोरनि सायाव निस्सय जोङो आब्रुथियै जोङो सावरायनो हाथों, बेखौ जोङो मिजिं खालामदों। नंगौ, बर'फ्रा बाथौआरि आरो बर'फ्रा दिनै बे बाथौखौ फुजिनानैनो दिनै जुग जुग दिनै रायजो जाबोदों। आरो दिनैहाय जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 90% जोंहा बाथौ सिबियारिफोर दङ। आरो बे बाथौ सिबियारिफोरनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव जों मा थांखि लानो, जोंनि बाथौ धोरोमखौ बोरैहाय गेरेमसा खालामनो, बाथौ धोरोमखौ बोरैहाय जोङो दिशा गोनां खालामनो, मुलुगाव जों बोरै सिनायथि होनो हायो, बे बाथ्राफोरनि सायाव जोंहा निस्सय सावरायनांगौनि गोनांथि दङ। आरो बेखौ जोङो मोनसे दिशा गोनां लामाजों लांनांगौनि मोनसे जोंहा गोनांथि दङ, बेखौ जों सानदों। दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जेसेबां जोंनि बाथौआरिफोर, जोंहा लाइमोनफोर, सेंग्रा सिख्लाफोर, जोंनि बे ओनसोलाव थानाय जोंनि गासैबो रायजो राजाफोरखौ जों मोनसे सांग्रांथि लाबोनायनि थाखाय मोनसे हाबाफारि जोङो निस्सय लानो सिगांदों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलाव जोङो जाहाथे बाथौ धोरोमखौ साबसिनै जोङो गसंथाहोनो हायो, बाथौ धोरोमखौ जोङो गेरेमसा खालामनो हायो, बिनि थाखाय निस्सय जोङो खामानि मावनो जोङो सिगांगोन। प्रग्रामनि नेचारा माबायदि जागोन ओरैनो? जोङो साननैनि हाबाफारि हिसाबै जोंहा 26 अक्ट'खालि जोङो दिनैहाय फुंनि हाबाफारि हिसाबै जोंहा बायदि बायदि हाबाफारि जोंहा बेखेवनाय दङ, जों बेखौ बेखेवगोन। जोंनि 2 बाजि रिंगानिफ्राय जोंहा मोनसे खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गागि लाइमोन आरो माइनाव आफाद, बिनिनो मोनसे जोंहा थान्दै जखन्थाइ जों बेखौ खालामनो सिगांदों। अखानायै जोंहा 27 जानुवारि खालि जोंहा गोथार बाथौ सान, बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा बाथौ फोथारनाय, जोंनि फिरफिला बिरहोनाय आरो जोंहा बाहाय मोनसे सेमिनार दङ। आरो बिनि उनावहाय जोंहा मा होनो, जोंनि गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलफ्राव जोङो निस्सय जोंनि गेदेमा आलासि बिथांमोनखौ जोङो लेंहरनो सिगांदों।